दिनै इउपिपिएलआनो राकेशखौ रेजेक्ट खालामदोंब्ला जों बिपिएफ आरो बिटिसिनि रायजो राजाया राकेश बादिनि खोथाखौ मानो जों खोनासंनांगौ जोङो बिपिएफआ लाबोनो नागिरदों ओंखायनो बे मोनबा गेरेन्टि हा पाट्टा लाइमोनफोरनो 100 कौटि खामला मावग्राफोरनो 50 कौटि बिमा माहारिनो 40 कौटि आरो सिनियर सिटिजेन आरो हेन्डिकेपनो 10 कौटि बे मोनबा गेरेन्टिखौ लानानै आरो हाग्रामा महिलारि सारनि सानस्रि आरो सान्थौखौ लानानै जों बिपिएफफ्रा गामि गामि हाबगोन आरो जोंहा फोथायनाय दं रायजो राजाया जोंखौ अनसायगोन। खुलुमबाय लोगोफोर गिबि गिबियावनो बयखौबो आरो आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर आथिखालनि जुगाव नोंथांमोना अलरेडि ससियेल मिडियानि गेजेरजों नुबोगासिनो दङ दुंहाव थासारिया बारानिख्रुइ बारासो जाबोगासिनो दङ आरोना लोगोफोर। थ' जियानो जा लोगोफोर 2025 मायथाइनि जिहेतु सेप्तेम्बर दानाव जानो गोनां जिहेतु एसेम्ब्लि इलेक्सनावहाय जिहेतु नोंथांमोनाथ' नुबोगासिनो दङ दुंहावनि थासारिखौ आरोना लोगोफोर नङा होमब्ला सोर देरहागोन सोर देरहाया थ' बेखौनो लानानै दिनै मोननै दोलोखौ ओरैबायदि माने होंगो दोंगो जानानै दं आरोना लोगोफोर। जोंनि बिटिआरआव फैगोन 2026 मायथाइयाव जानो गोनां चिफ सोर जागोन बेखौ लानानैहाय दिनै मोनसे गोलाव बाथ्राखौ नोंथांमोननि सेरावहाय बिबुंथि होदों आरोना लोगोफोर। थ' जियानो जा आं बे समावहाय बांद्राय गोलाव खालामलियासै सिदानो डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांदिनि नोंथांमोनाल' भिडिअखौ स्किप खालामनाङा जोबजासिम नायलाङो आरोना लोगोफोर अब्लानो बुजि मोनगोन। थ' बिदिब्ला नायलांदो। दा ओंखायनो इउपिपिएलनि लिडारफ्रा राकेश ब्रह्मखौ लानानै बिथांमोना लाजिनाय मोनदों बिथांनि कमेन्टखौ बिथांमोना खोनासङा दिनै इउपिपिएलआनो राकेशखौ रेजेक्ट खालामदोंब्ला जों बिपिएफ आरो बिटिसिनि रायजो राजाया राकेश बादिनि खोथाखौ मानो जों खोनासंनांगौ जोंनि बिपिएफआ स्ट्रं थांनाय एमपि इलेक्सननि भट पेटार्नखौ नायोब्लाबो बिपिएफआ हारसिङैनो पावाराव फैफिनगोन जोंनि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा हारसिं बिसायख'थि गेलेगोन होननानै बुंदों नाथाय जोंनि अपोजिशन इउपिपिएलनि मानाव गेदेर प्रेसिडेन्ट बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा दिनैसिमबो क्लियार खालामाखै बिथांमोना बिटिसिआव हारसिङै इलेक्सन गेलेगोन ना गुबुनजों गेलेगोन बिथांमोना बेखौ मानो क्लियार खालामनो हायाखै मानोना सिङाव माबा मोनसे दङ अब्ला भट होगोन बिथांमोना फैब्लानो जाबाय थांनाय बारावबो एमपि इलेक्सननि भट होखांनायनि उनाव आं सावगारि आपल'ड खालामदों ओंखायनो जाय बिथांमोना इउजलेस आरो बेसलेस खोथा होनो बिथांमोननियाव आं फिननांगौ होनांगौ होननानै आं साना बिटिसिनि लाइमोनफ्रा सेंग्राफ्रा साख्रि मोनाखै बिनि सायावसो जोङो खोथा सानो बिटिसिनि जार्नालिस्टफोरनो प्रमद बर' सारा 10 कौटि हेज ए जार्नालिस्ट वेलफेयार फान्ड होनायनि खोथा दंमोन बिटिसिनि जार्नालिस्टफ्रा 10 कौटिखौ मोनाखै भेन्सारि स्कुला दिनैसिमबो सरकारि जायासै बेबादि जेंनानि सायावसो जों बिपिएफआ सानफ्रामबो नांथाबबाय थायो बिथांमोननि इउजलेस आरो बेसलेसनि खोथाखौ फिन होनांगौ होननानै आं मालाबाबो साना माखासे डेभेलपमेन्ट खामानिया सोलिगोन नाथाय मोनबा खामानिखौ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा गेरेन्टि होदों 1 नाम्बार हा पाट्टा बे बिटिसि ओनसोलाव माखासे रायजो राजाया हा पाट्टा मोनाखै हा पाट्टा होगोन 2 नाम्बाराव सेंग्रा सिख्लाखौ मानसि खालामनांगौनि सार्थआव लेखा गोरों आरो लेखा रोङै जाय लाइमोन बिथांमोनखौ मानसि खालामनांगौनि सार्थआव बिपिएफआ 100 कौटि फान्ड लाबोगोन आरो 2 नम्बर 3 नम्बर जाय बिथांमोनहा दैलि लेबार हाजिरा मावो खामला मावो मैगं फानो बिथांमोना आइबिएसनि नामाव बोसोराव 50 कौटि लाबोनो होनदों आरो बेनिफ्राय वुमेन इम्पावारमेन्ट बिमा माहारिखौ राफोद खालामनो थाखाय आइजोफोरखौ राफोद खालामनो थाखाय बोसोराव 40 कौटि सेल्फ हेल्प ग्रुप बिमा माहारिखौ होननानै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बोसोराव 40 कौटि लाबोनो नागिरदों बेनिफ्राय लास्टआव जाय बिथांमोना सिनियर सिटिजेन जाय बिथांमोना भिडु पेन्सन मोनबाय आरो हेन्डिकेप बिथांमोननो सिनियर सिटिजेन काम हेन्डिकेप बिथांमोननो बोसोराव 10 कौटि जोङो बिपिएफआ लाबोनो नागिरदों ओंखायनो बे मोनबा गेरेन्टि हा पाट्टा लाइमोनफोरनो 100 कौटि खामला मावग्राफोरनो 50 कौटि बिमा माहारिनो 40 कौटि आरो सिनियर सिटिजेन आरो हेन्डिकेपनो 10 कौटि बे मोनबा गेरेन्टिखौ लानानै आरो हाग्रामा महिलारि सारनि सानस्रि आरो सान्थौखौ लानानै जों बिपिएफफ्रा गामि गामि हाबगोन आरो जोंहा फोथायनाय दं रायजो राजाया जोंखौ अनसायगोन। निश्चय नोंथांमोना जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो बुजि मोनखाबाय मोनथिखाबाय जाथाया माबायदि जालांखो आरोना लोगोफोर। थ' बेनि गेजेराव आरो आं बांद्राय बाथ्राखौ बुंनानै दिनै नोंथांमोननि सेरावहाय भिडिअखौ फोलावनो होननानै सानाखै आरोना लोगोफोर। जियानो जा जोबथारनायाव आरो आं बांद्राय गोलावखौ बुंलासै नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक
कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो जोबथारनायावहाय नोंथांमोननि सेरावहाय नैबे मोनसे भिडिअखौ आं लाबोनायाव आंनि माबा मोनसे गोनां गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोननि सेरावहाय आं बयनियावबो निमाहा बिनाय थाबाय बेजोंनो लोगोसे आरो फैबाय थानाय जिहेतु गोदान आपडेट्स भिडिअनि थाखाय नोंथांमोना अननानै प्लिज बे खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना हो आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदिनो गोदान आपडेट्स भिडिअ होयोब्ला गिबि नोंथांमोननियावहाय नटिफिकेसन सहैनाय बायदि स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन लोगोफोर बाय बाय